दे हलो नों बुं इनफरमेल डिटेक्शन सार ओइ लावथाय थांखु गैया थांखु मालाय होद जाम्बा क्लास लागायदों दावरगोन र' ओइ थद लावथाय आरो बेलथाय मा हरखोमालायदों नोंसोरो देखायलाय आखायाव मा दं बेलथाय आखाया देखाय जेबो नङा सार जेबो गैया मा दं आखायाव थांखु जायोब्ला केन्सार जायो आयौ थांखुसो लावथाय आरो बेलथाय सानैबो बेयाव गसंफै सार आंखौ निमाहा होदो निमाहा दे बेलथाय नों दिनै खन्थाइ आवरायलाय खन्थाइ जिउनि अनजालिमोन नों आंनि गोसो गोरबोनि बारसे बिबारमोन नों आंनि बिबार बारिनि नासयबाय नों आंनि अननायखौ सिफायबाय नों आंनि सिमांखौ गोरबोआव दं दाबोनो नोंनि बे समायना महरा अननायनि दुलिखाजों बोनाय सावगारिया हास्थायसुलाखौसो हास्थायामोनब्ला सायख'गिरि बेखौना सायख'आमोनब्ला सानामोन आंबो नोंखौ गावनि खालामना लानो दे नों थांदो दे थांखु जाखोमाग्रा नोंहाथ' सिंगारखा दिंखिया बाजा 12 बाजा देलाय एबार खन गाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि आरो नोंबो आंखौ गाबोबावनो नागिरदों नामा दे एसे कमेडिखौ खनब्रा एबार एसे मोजाथावथावनो दे आजिखालिनि सिख्लाफोरा किटेम आवलाजोंल' खारफाबायसै आजिखालिनि सिख्लाफोरा किटेम आवलाजोंल' गोसो थोसै बिराद मोजां दे लावथाय धन्यबादसै थांदो दे कमेडियाथ' बहुत जाबाय फाल्तुबो बहुत खालामबाय नोंसोरो दा थामथियाव मा दं सौके दे थामथियाव मा दं नन फर्मेल एडुकेसन सार गुड बय दिनैनि थाखाय बेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ